Hello friends, नोंथांमोनहा मिन्थिनो लुबैयोना लुबैया बर'फोरनि गेजेराव टप 10 YouTube चेनेला मा सोरनि साबस्क्राइबार बांसिन बेसेबां साबस्क्राइबार बिसोरनि बबे भिडिअ'आ बांसिन भिउस जादों नोंथाङा जुदि बेखौ मिन्थिनो लुबैमारो अब्ला नोंथाङा आंनि बे भिडिअ'खौ जोबजासे नायनो गोनां जागोन आं बे भिडिअ'आव टप 10 YouTube चेनेलनि सोमोन्दै खोन्थागोन बिसोरनि साबस्क्राइबार बिसोरनि भिउस माने बांसिन भिउस जानाय भिडिअ बिनि सोमोन्दै आं नोंसोरमोननो बे भिडिअ'खौ खोन्थाजोबगोन तो नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांदो स्किप खालामालासे अब्लाना मिन्थिगोन आरो भिडिअ'आबो बारा गोबाव जानाय नङा ससेल'खा आरो आं मोनसे माने खोन्थाना दोनखानो लुबैदों आं माने सिफुं दामनायखौ माबोरै दामनांगौ माबोरै दामबा सिफुंखौ दामनो रोंहैयो जायखिजाया मेथाइखौनो नों बोरै दामनो रोंगोन बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो इयुनाव गोबाव खालामाजासे नोंथांमोननो भिडिअ खालामनानै हरगोन तो नोंथाङा जुदि सिफुं दामनो गोसो दं अब्ला नोंथाङा चेनेलखौ दानिफ्राय साबस्क्राइब होनानै दोनखादो जाहाथे माने आं भिडिअ'खौ जेब्ला आपल'ड खालामगोन अब्लानो नोंथाङा जाहाथे नटिफिकेसनखौ मोनगोन आरो तो हेलो गाइस आंनि मुङा रमेन बसुमतारी आंनि आरबि मिक्स क्रिएशन इउट्युब चेनेलाव नोंथांखौ आरो खेबसेबाव बरायनानै लाबाय तो भिडिअ'खौ मोजां मोनोबा नायखांनानै उनथाराव दानो लाइक होनो नाङा लोगोफोर भिडिअ'खौ मोजां मोनोबासो लास्टआव लाइक होनानै तो दानिया फैदो गुबै भिडिअ'आव लेट्स गो सेथियाव दं आलफ्रेड बसुमतारी बिथांनि साबस्क्राइबारा 145k आरो हाइस्ट भिउआ 19 मिलियन तो नैथियाव दं आरबि फिल्म प्रडाक्शन बिथांनि साबस्क्राइबारा 125k आरो हाइस्ट भिउआ 4 मिलियन थामथियाव दं एसजेबी क्रिएशन बिथांनि साबस्क्राइबारा 90k आरो हाइस्ट भिउआ 4.2 मिलियन आरो ब्रैथियाव दं बडलेण्ड खौरां बिथांनिया साबस्क्राइबारा 58k आरो हाइस्ट भिउआ 492k बाथियाव दं अनसु ब्रह्म फट'ग्राफि बिथांनिया साबस्क्राइबारा 55k आरो हाइस्ट भिउआ 4.4 मिलियन दथियाव दं एसएन कुंगुर प्रडाक्शन बिथांनि साबस्क्राइबारा 47k आरो हाइस्ट भिउआ 4.2 मिलियन स्निथियाव दं क्रिएटर देरहा बिथांनि साबस्क्राइबारा 46k आरो हाइस्ट भिउआ 450k दाइनथियाव दं राजा कुंगुर बिथांनि साबस्क्राइबारा 43k आरो हाइस्ट भिउआ 141k गुथियाव दं एबी मिक्स 9 बिथांनिया साबस्क्राइबारा 41k आरो हाइस्ट भिउआ 192k जिथियाव दं सपन कुमार ब्रह्मनिया साबस्क्राइबारा 41k आरो हाइस्ट भिउआ 1.3 मिलियन दा जों बेयाव बांसिन भिउस जानाय भिडिअआ सोरनि चेनेलाव दंबा दा आलफ्रेड बसुमतारीयाव दं 19 मिलियन तो दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुना होदो दिनैनि थाखाय एसेनोसै फैगौ भिडिअआव नोंथांखौ लोगो मोनफिनगोन बाय बाय